गेलेनाय बिथिङाव BTR ओनसोलाव फैगासिनो दं मोनसे गिदिर फुटबल बादायलायनाय। देग्लायनि दुरान्ड काप फुटबल बादायलायनायखौ खुंफुंगोन BTR नि गेलेग्रा फोथाराव। सोलिफु बोसोरनि फैगौ आगस्ट दानाव खुंफुंगोन दुरान्ड कापखौ। 1888 मायथाइनिफ्राय जागायजेननाय दुरान्ड कापआ भारतनि मोनसे गोजामसिन फुटबल बादायलायनाय। हादरनि बे गोजामसिन आरो गिदिर फुटबल बादायलायनाय दुरान्ड कापखौ BTR नि क'क्राझार जिल्लायाव खुंनो बे समाव आबुङै साखाफारा। क'क्राझारनि SAI स्टेडियामाव दुरान्ड कापखौ फैगौ आगस्ट दानाव खुंनो थांखिजों दिनै BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नायगिदिंदों। नायगिदिंनाय समाव दंफायो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो माखासे बिबानगिरिफोर। BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गेलेग्रा फोथारनि लुफुंनाय खामानिखौ थि समावनो फोजोबनो थाखाय बिथोन होदों। दासान्दि दुरान्ड कापनि थाखाय गेलेग्रा फोथारखौ साखोन-सिखोन खालामनाय खामानिफोरा सोलिगासिनो। मख'नो गोनांदि ISPL खौ गिबियै खुंफुंनो हानायनि उनाव दायो BTR ओनसोलाव हादरनि गोजामसिन दुरान्ड काप फुटबल गेलेनायखौ खुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। जर'खायै BTR नि लाइमोन गेलेगिरि आरो फुटबल अनसायारिफोरनि थाखाय दुरान्ड कापआ गेलेनायनि फारसे मोजां थुलुंगाखां होगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।